बे समावहाय दिनै जे सिजौ गायसननो बिथांमोना बरायदों बेनि गासैबो बाथ्राखौ रोखायै मिथिनो थाखाय नल'नि बा खागुरिजानि दैदेनगिरि बिथांमोना दं बिथांनिफ्राय जों बाथ्राफोरखौ लानो सानदों गिबियावनो बिथांखौ बरायनांगोन जाबाय नोंथांनि मुंखौ खोन्थागोन खुलुमबाय आंनि मुङा खगन बसुमतारी आं नलिनदुबा गामिनि थागिरि आब' खुलुमबाय आंनि मुङा जिना दैमारि आं बे गामिनि माइनाव दिउरि खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमार खुस्रि बसुमतारी आंबो बे गामिनिनो माइनाव दिउरि खुलुमबाय आंनि मुङा प्रफुल्ल हाखरारि आं बे गामिनिनो थागिबि नोंथांमोननि गामियाव दिनै बाथौ आसार खान्थिनि नेमखान्थिजों दिनै गोथार साननि गोथार बुब्लियाव सिजौ गायसनदों बेसेबां न'खरा दिनै बे सिजौ गायसननाय हाबाफारि दं होननानै नोंथांमोननि जोंनि बे नलिनदुबा खागोरजान गामिनि 41 न'खरा बे सिजौ गायसनदों जिहेतुके नोंथांमोना दिनै गोथार सिजौ गायसनबाय 41 न'खरा गामि नाङैनो नङा होमबा औ दिनै बे गोथार सिजौ गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना बे गामि समाजखौ बे धोरोम खान्थिनि गेजेरजों माबोरै अनसायनो होनो सानदों जों बे धोरोम खान्थि जितु बाथौ गायसननानै जों गावनि गामिखौ जों सुस्रांनो हागोन आरो गामियाव गोबां जाबर जथन बहुद जालांबाय थाबाय जोंहा गोबां धोरोम लानानै दिनै जों मिथिबाय जे बाथौ धोरोम लाबा जोंनि निस्सय इयुन जोलैफोरा जोंहा मोजां जागोन होननानै जों बे 41 न'खरा सानैहै जों दिनै बे बाथौ धोरोमखौ लाबाय दिनै नोंथाङा बुंदों जे बाथौ धोरोम आसार खान्थिखौ लानायनि गुबै थांखियानो जाबाय समाज बेबस्थाखौ फोसाबनाय लोगोसे समाज बेबस्थाखौ मानदोन्दो थाखोआव लांनायनि जि मिजिं बे मिजिं आरो थांखिखौ लानानै नोंथांमोना दिनै बाथौ धोरोमखौ गायसनदों नोंथांमोना बे बाथौ धोरोम गायसननायनि सिगाङाव मा धोरोम दंमोन जों माने गोदौहा जोंनि गामिया 130 बोसोरसो जादों बिनि उनाव जों बे समजौ जों 130 बोसोरनि सिगाङाव मा धोरोम दंमोन नोंथांमोना जों बुलि बाथौ दंमोन बुलि बाथौखौ जों गारनानै जों खंकर धर्म लाबाय माबाफोर मोनगोन होननानै खिन्थु जों जेबो साबनाय मोनासै शंकर गुरु लानानै बा नाम कीर्तन फरायनानै गुबुननिसो रावखौ जों फरायबाय थानाय जाबाय बा आर'ज गाबनाय जाबाय बेनिखायनो बे शंकरनि माबाखौ जों गारनानै जों दिनै बाथौ गावनि बर' हारिनि आर'ज मेथाइजों जों गावनि मोननांगौ जितु आफा इसोरखौ मोनगोन होनना जों आसा खालामदों नोंथाङा बुंदों जे दिनै जि गोथार बुब्लियावहाय गोथार सानाव 41 न'खरा बाथौ धोरोम खान्थिजों सिजौ गायसननाय हाबाफारि लादों दिनैनि सिजौ गायसननायनि सिगाङावनो नोंथांमोना बोलि बाथौ होननानै नोंथाङा जिहेतु बुंदों 130 बोसोर बैसो जादों नोंथांमोननि गामियाव नोंथाङा बुंनाय बायदिब्ला नङा होमबा 130 बोसोर बैसोनि सिगाङाव नोंथांमोना बोलि बाथौहाय दंमोन बोलि बाथौनि उनाव नोंथांमोना गेजेर खोन्दोआवहाय खंकुरि धोरोमावहाय खरनागत हिसाबै धोरोम फोसावनाय जादोंमोन एखनबा नोंथांमोना खंकुरि गामि हिसाबै दङमोन बे खंकुरि धोरोमखौ बेसेबां बोसोर फालिगोन नोंथांमोना जों हमना 40 बोसोरसो फालिबाय जों 40 बोसोर खंकुरि धोरोमखौ फालिबाय जों गावनि हारिनि नेरसोन गावनि गाननाय जोमनाय सोलायनो गोनां जाबाय मानोना बे जिथुनाखि खंकर माबाया बुस्थुआनो माने बे जाबाय हारसानि नालाय हारसा धर्म जितु खंकर बेखौ माधव शंकर बिसोरसो फोसावदोंमोन नालाय जों बेनिखायनो किसु जों गामियावहा नागारा बायदि दामबाय उनाव दामनानै जों निजेयानो साबजानाय मोनासै साबजानो मोनैयाव आरो गामिया बहुद माने हिंसा हिंसिजों बुजायनाय मोनसे गैया बेनिखायनो जों दिनै बुजायनाय जितु बाथौ धोरोमनि जितु नेरसोनजों फुजिफाबायनाय गामि खाथि खाला जों नुबाय बाथौ धोरोम लानानै बहुद माने मोजां जाबोदों आरो बाथौ धोरोम लानानै बहुद भद्रता फैदों बेनिखायनो जों दिनै शंकर माबा जितु धोरोमखौ गारनानै जों दिनै गुबै जोंनि बर'नि जितु बाथौ धोरोमखौ जों लानो होनना सानबाय आरो जिहेतुके नोंथाङा मोनसे बाथ्राखौ नोंथांनिफ्राय मोनदांदों जेला नोंथांमोना खंकुरि धर्म हिसाबै बे गामिया दङमोन बे खंकुरि धोरोम जानाय समाव गावनि आंगो धोरोम राव हारिखौ खोमानो गोनां जानायनि मोनसे बुब्लि नोंथांमोननि गामियाव बे थासारिया सोलिदोंमोन आरो बे थासारिखौ सोलिनायनि उनाव नोंथांमोननि जौगानाय नोंथांमोननि राव आसार खान्थि गासैबो गोमालांनायनि मोनसे लामा लादोंमोन नोंथांमोना मोनदां हादों जे जोंनि आंगो राव धोरोम खान्थिया बे नङा आरो बेखौ मोनदांनानैनो गावनि हारि आंगोनि खाथियाव थांनो हायै मोनसे बुब्लि जादोंमोन बे बुब्लिखौ नोंथांमोना गाबखांनाय फैनानै उनाव हमनानै हाबाय जों गुबै धोरोमा बाथौ धोरोम दिनैगासिनो दं नङा होमबा बे बाथ्रानि मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों दिनै जिहेतुके
सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोननि बे गोथार सिजु गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों लोगोसे नोंथांमोनाबो बिथांमोनखौ दिनै आलासि महरै हांख्रायदों नंगौ बे बाथौ धोरोम खान्थिनि गेजेरजों जिहेतुके दिनैनिफ्राय नोंथांमोना बाथौ धोरोमारि जाबाय नोंथांमोननि बाथौ धोरोम सिबिनायजों लोगोसे नोंथांमोननि गामियाव दिनै आर'जनि थानसालिनि गोनांथि जाहैबाय नोंथांमोना आथिखालाव बाथौ धोरोम आसार खान्थिखौ मोजां रोखोमै सिबिलांनो थाखाय बाथौ थानसालिनि गोनांथिखौ नोंथाङा माबोरै सानो माने जोंनि बाथौ थानसालि जिथु गोनांथि जों बेखौ जों बाथौ सिबिगोन होननानै बा धोरोमखौ लागोन होननानै जों बाथौ थानसालि जिथु जों लुना लाखाबाय उनावहा जों जिथुनाखि बाथौनि जिथु आवगायाव जों मोनसे जोंहा मन्दिर बा जोंहा फुजिनो गोनां मोनसे जोंहा फेमास हिसाबै जों बनायनोब्ला आखायाव लागोन बेबायदि हिसाबै जों एसे दिनै जों जिथु दिनै बुधबार खालि जों दिनै बाथौ गायसनग्रोदों जों दा गोबां बुजिनो गोनां दङ सोलोंनो गोनां दङ बेफोरखौ सोलोंजोबना लानानै जों बाथौनि गुबै माने जिथुनाखि धोरोम थागोन आरो बेबायदिनो जों आं दिनै बेबायदि हाबाफारिखौ सालायलाना गामिनि नलेन्दोबा आरो खागोरजान गामिनि जानानै आसारि महरै आं निजेनो बिबानखौ बानस'ना लाबाय आरो नोंथाङा दिनैनि हाबाफारियावहाय आसारि होननानै नोंथांखौ सिनायथि होनाय जादों बा नोंथाङा आसारि होनना बयबो सिनायबाय नोंथाङा आसारि जानानै मा खालामनो सानदों खुलुमबाय आं आसारि जानानै दिनै आसार जिथु बाथौ धोरोमनि आसार खान्थि गासैखौबो मानिगोन आरो बे आसार खान्थिनि बेलाजोंनो आं गामिनि समाज हाबा हुखा गासै बेयावहा आं गासै फोसाबनो सानगोन आरो बे आसारजोंनो जुदि आसारि हिसाबै आं बे गामिनि रायजोफोरखौ गासै बृहस्पतिबार मंगलबार आरो बृहस्पतिबारै आं बयखौ जोंनि बाथौ थानसालियाव लाबोजोबगोन बे आसारनि बोलोजोंनो दिनै नोंथांमोननि बे बाथौ गायसननाय हाबाफारियावहाय गोबां आलासिफोर नोंथांमोना मोननो हादों सनितपुर जिल्लानि आफादगिरि सनितपुर जिल्लानि नेहाथारि आरो गोबां सिबियारिफोर नोंथांमोननि बाहागो लादों बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंहरनो नागिरदों आं दिनै जोंनि बे गोग्लैसोना थानाय नलेन्दोबा आरो खागोरजान गामिनि जिथुनाखि बाथौ गायसननायाव जोंनि थेलामारा मा थेलामारा बिएफनि बेन्दुजों थाजानाय बे गामि गोग्लैसोना थानाय बे नलेन्दोबा आरो खागोरजान गामियावहा जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि आरो बय गोनां मानगोनां बिजाथि नुजाफैदों बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोजों आरो आंनि आसारि जानानै आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय दिनै नोंथांमोननि गामियावहाय बाथौ धोरोम खान्थिनि धोरोम गायसननाय हाबाफारि सोलिबाय थादों दिनैनिफ्राय नोंथांमोना बाथौ धोरोम खान्थियाव फैबाय आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना मोनफ्रोमबो मंगलबार आरो बिस्थिबाराव आर'ज खालामनांगोन बे हिसाबै नोंथाङा गामिनि रायजो राजाखौ लानानै माबायदि साननाय दं आंहा माने गामिनि रायजोखौ लानानै गोग्गानाय दङ आसा दङ माने गामिनि रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै आफा बोराइ बाथौनि थानसालियाव गासैबो बाहागो लानो हायो गासैबो दा जितु आगोल जै समयसा जानानै थांबाय दा आरो जोंनि गामिया गोदान समाजाव फैदों गासैबो जुक्ति जानानै आफा बोराइ बाथौखौ मंगलबार दिनाव आरो गोथार बिस्थिबार दिनाव गासैबो ज' लैहोर फैनानै जाहाथे आफा बोराइ बाथौखौ जों सिबिनो हायो बेखिनिखौनो आङो गामिनि रायजो राजाखौ खावलायगोन आरो